नुनायाव बा बिथांमोननि हिसाबावबो गासै 111 जननि गेजेराव बिथांमोना 642 जनल' बिथांमोना माने अनसुंथाइ हिसाबै 5 लाख थाखाखौ होनो हादों। जे बिथाङा जे जोंनि मुंख्लं एनडिबि हिसाबै जोंनि हिसाबाव बा गभर्नमेन्टनि हिसाबाव दङ जे 3111 जन। दा 3111 जननि गेजेराव मुंख्लंफोरनो बिथांमोना साबेसेनो होखो जजा खालामदों। नाथाय जोंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननायखौ जोङो गायसननानै अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनदों, नाथाय दिनैसिमबो लुफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। थ' गिबियावनो खुलुमनाय थाबाय साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेल नायगिरि रायजो राजाफोरनिसिम। दिनैनि नैबे जे फुंबिलि समाव नैबे पर्बतजरा ओनसोलनि भुटियापारा होननाय गामियाव जे मानगोनां बिथां अनिल कुमार ब्रह्म बिथांनि बिसाज्ला गोमोथाव ब्रह्म बिथांनि जे मुंख्लं खाम्फाखौ बेखौनो जे हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव सफैनो हानानै आङो जोंनि दुलाराय एनडिएफबि मुंख्लं आफादनि आफादगिरि जानानै जोबोरैनो गोजोननाय एबा दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ जे मोनसे समाव जोंहा साफ्रोमबो बर' माहारिया जोंनि जे आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबांथार आफाद सोरजिदोंमोन। थिग बेबादिनो आफाद सोरजिनायनि गेजेराव मोनसे समनि बर'नि गोख्रों दैदेनगिरि एनडिएफबि, बे एनडिएफबियाव बिथाङा जगदान होनानै गावनि आंगो बर' हारिनि थाखाय बिथाङा नारा नाथा जुजिनायनि गेजेराव दिनै सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जाबाय। बे मुंख्लं जानो गोनां जानानै बिथांनि जे जिउ आत्मा आरो बिथांनि जे बलिदान बेखौ जोङो दिनै सुफुंनो हायाखै। दा दिनैनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन जे साफ्रोमबो एनडिएफबि मुंख्लं हिसाबै जोङो सरकारनियाव गोबांबार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोननियाव जोङो गले गले आर'ज खालामबोदोंमोन जे मुंख्लं हिसाबै जोंनि मुंख्लंफोरनि मोनसे माने जारिमिनारि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ होननानै। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना दिनै सिङाव मा प्लेन पलिसि लादों आं बुंनो हाया। दा बिथांमोना आगोलावबो थांनाय 2022 चिरां जिल्लानि मोनसे रुपुहि होननाय जायगायाव साम' हाथाइ खाथियाव बिथांमोना माखासे हा एलटमेन्टबो होबाय होननानै बुंदों आरो मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय बिथांमोना जजा खालामदों। नाथाय जोंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननायखौ जोङो गायसननानै अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनदों, नाथाय दिनैसिमबो लुफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बिनि फारसे जोङो दुखु मोननाय फोरमायदों जे अति खम समनि गेजेरावनो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिनि गेजेरावनो आं आर'ज खालामगोन जे दानि जे आसाम सरकार आरो दानि जोंनि बिटिसि सरकार बिथांमोननियाव आं आर'ज खालामदों जे बिथांमोना बावैसो समनि सिगां जोंनि बिटिसिनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बा चिफ प्रमद बर' बिथां सारा बुंदोंमोन जे मुंख्लं एनडिएफबिफोरनो जोङो गासैबो माने अनसुंथाइ जे 5 लाख थाखा गभर्नमेन्टआ जेखौनाखि रादाय खादोंमोन, सुक्तियाव लिरनानै दोनदोंमोन, बेखौ होफुंजोबनो हाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो माखासे जोंनि गोथाङै थानाय जे एक्स एनडिएफबि जोहोलाव आरो जोहोलावजो जे बिथांमोननि एक्स ग्रेसिया 4 लाख थाखा बिथांमोननोबो जों होफुंजोबनो हाबाय होननानै। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथाङा जे जोंनि मुंख्लं एनडिएफबि हिसाबै जोंनि हिसाबाव बा गभर्नमेन्टनि हिसाबाव दङ जे 3111 जन। दा 3111 जननि गेजेराव मुंख्लंफोरनो बिथांमोना साबेसेनो होखो बेखौ आं बिथांनियाव सोंथि खालामदों। जोंनि मोनथिनायाव जोंनि नुनायाव बा बिथांमोननि हिसाबावबो गासै 111 जननि गेजेराव बिथांमोना 642 जनल' बिथांमोना माने अनसुंथाइ हिसाबै 5 लाख थाखाखौ होनो हादों। दा बिथाङा बबे हिसाबै जे मुंख्लं न'खराव 5 लाख थाखाखौ होजोब्बाय होननानै बुंनो हागोन, बेयो आंनि सोंथि। एबा जोंनि मुंख्लं एनडिएफबि मुंख्लं जे आफाद, बे आफादनिफ्राय जों सोंथि खालामो। आरो माखासे खोथाखौ बिथाङा बुंबावदों जे बिथां एनडिएफबि बिदा फंबाय जे अनसुंथाइ हिसाबै जे 4 लाख थाखा होनांगौ, बे 4 लाख थाखाखौबो बबे हिसाबै बिथाङा मोनजोब्बाय होननानै बुंनो हागोन। दा बियो सोमोनांथाव बाथ्रा। दा जेखि जाया दा पलिटिकेलाव थानाय हिसाबै बिथांमोना नाना धरननि गोबां खोथाफोरखौ बुंगोन, बेयो बिथांमोननि नेचारखा, पलिटिकेलनि नेचारखा, जों बेखौ जेबो बुंनो थाङा।
दा जिखिनि आद्रा थादों मावनो थाखाय एनडिएफबि एबा मुंख्लं एनडिएफबिनि बेखौ बिथांमोना बे खम समनि गेजेराव थाबैनो मावनानै होफुंगोन बेखौ आं आसा खालामदों आरो बिथांमोना बेखौ मावनानै होनाया खुब मोजां। आंबो बावैसो मैया दाखालिसो आंबो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव नुदों जे बासबारि ओनसोलनि मानगोनां मामोन बुंलाय रिसिलाल ब्रह्म बिथाङा गोबाव सम जे हारिनि थांनाय थैनायखौ लानानै बिथाङा गावनि जिउ आत्माखौ बलिदान होनानै माने होनो थांनानैब्लाबो बिथाङा दुखु खस्थ'नि गेजेराव हारिनि खामानि मावदों। दा बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बिथाङा भाग्य मोजां बिथाङा माने जेबो जायालासेनो दा बिथाङा माने मा होनो बेखौ न'आव गावनि अनजालि बिसि आरो फिसा आरो न'खरनि मानसिफोरजों रुजु रुमु रायजो जानो होननानै आसा खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव बिथाङा बिथांनि खाफालाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा सफैदों जे बिथाङा गोबाव समनिफ्राय मोनसे केन्सार बेमाराव भुगिनांगौ जानानै दङ। दा आं बेखौनो खावलायगोन जे बिटिआर सरकारनाव बिथाङा दाखालि गाबै गाबै बुंदों जे पेपार मिडियानि थ्रुयै जे आङो गोबाव समनिफ्राय बेबायदि बेमाराव सैसोनानै दङ आङो जोबोरैनो माने सिकित्सा लाबाय थाखा फैसा रांखावरि आंहा जेबो गैलिया आरो न'खराव आंहा बेखौ माने जिखिनि दङमोन बेखौनो फाननानै आं जिखिनि हायो आं बेजों आं सिकित्सा खालामबाय नाथाय आं दिनैसिमाव माने आरायग' जानो हायाखै। दा बिथाङा साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनियाव आवेदन खालामदों आर'ज खालामदों। दा बेखौ नुनानै जोंनि बिटिआर सरकारखौसो आङो आर'ज खालामनो लुबैगोन बिथांमोननियाव आङो गंग्लायै आङो बिथांमोनखौ खावलायगोन जोंनि दानि बे खुंथाय गोहोआव थानाय मानो होनोब्ला एनडिएफबिनिफ्रायनो जोंनि खुंथाय गोहोआव थानाय इएमफोर दङ। दा बे इएम बिथां माखासे इएम दैदेनगिरि आं नामखौ माने बुंलिया खारिनानै आं बुंलिया। दा जेखि जाया बिथांमोना गावसिनि असे बिदा फंबाय होननानै जे बिथाङा जे इसेबां माने दुखुनांथाव केन्सार बेमाराव सैसोनानै दङ बिथांनि जे देहाखौ थिग खालामनो थाखाय बिथांनि बेमारखौ फाहामनो थाखाय बिथांमोना साफ्रोमबो एक्स एनडिएफबि हिसाबै बिथांमोना आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिथांनि खाथियाव बयबो फैनांगौ आरो बिथांनि ट्रिटमेन्टखौ बिथांमोना दायथ' लानांगौ। आं बेखौनो दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आङो आर'ज खालामदों बिटिआर सरकारनि। आं बेखौ जायफोरा नाखि दा सरकाराव दङ बा सालायबाय थादों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों जे दिनैसिमहालागै जोंनि मुंख्लं न'खरफोरा 642 मोननो हादों नाथाय गोबांथार बांसिनानो मोनाखै। बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। जोङो थांनाय समफोराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथांजोंबो सावरायदों। सावरायनाय समाव बिथाङा बुंदों लासैनो गासैखौबो फारि फारि होलांगोन होननानै आसा फारिदों जे बिथाङा गावनि खोथा होनाय बादि इयुनाव जे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथाङा 2005 मायथाइयाव आफादाव थांदोंमोन बिथांखौ आंनि आखाइजों दैथायहरदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा थांनाय 2010 मायथाइनि 15 डिसेम्बरावहाय मुंख्लं